खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। भारत हादरनि गिबियै अग्निवीरनि सासे रौनिया लादाखनि सियाचिन होननाय जायगायाव थांनाय 22 अक्ट'बर खालारखालि जिउ खहा जादों। सियाचिननि काराकोरम रेन्ज होननाय जायगायाव 20,000 फिट गोजौआव महाराष्ट्रनि अग्निवीरनि रौनिया गावटे अक्षय लक्ष्मण बिथाङा डिउटियाव थाबाय थानाय समावनो जिउ गोमादों। सियाचिन ग्लेसियार होननाय जायगाया बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो गोजौसिन दावहाथिलि, जेराव भारत आरो पाकिस्तान हादोरनि सिमा दं, जेराव अरायसम बरफजों गुसु हाजो आरो गिथावना बारहुंखाया बारबाय थायो, जायनि दुंथाया -70 डिग्री सेलसियाससिम जायो। बेनिखायनो सरासनस्रा सुबुंफोरा बे ओनसोलाव थावरिनो गोब्राब जायो। 20,000 फिट गोजौ सियाचिननि काराकोरमाव मोनसे अपारेशन खालामबाय थानायनि समावनो जिउ गोमायो अग्निवीरनि रौनिया बिथाङा। फोरमायनाय बादिब्ला बिथाङा रौनियानि फायार एन्ड फिउरि कर्प्सनि सासे सान्थ्रिमोन। गिबि खेबनि थाखाय बेयावनो पस्टिंबो जादोंमोन। दा बिथांनि गोथै सह'खौ गावनि जोनोम जायगायाव लाबोनानै जोबथा बिदाय होनाय जाबाय। जिउ गोमानाय रौनियाखौ महाराष्ट्र बुलधारा जिल्लानि सिङाव थानाय पिम्पल गामिनि होननानै बुंदों। मोनथिनाय बादिब्ला जाय सुबुङा अग्निवीराव साख्रि मावो बिथांमोननो सोरखारनिफ्राय पेन्सन एबा गुबुन मोननो गोनां अनसुंथाइफोरखौ मोननाय जानाय नङा होननानै 4 बोसोरनि थाखाय थिसनथाइ होनाय समावनो बे बाथ्राया रोखा लिरनाय दंखायोमोन। नाथाय जिउ खहा जानाय रौनिया बिथांनि नखरनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ महरै खनसेयैनो 1,13 लाख रांजों लोगोसे 4 बोसोरनि बेथनखौ मोननो हागोन होननानै फोरमायदों। बिटिआरआव आरोबाव दुंहाव थासारिया सोमजिफिनसिगोन नामा? थांनाय 22 अक्ट'बर खालारखालि हरनि समाव गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि दाराकुसियाव थानाय एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेननि नखरखौ आरो तामुलपुर जिल्ला एबिएमसु आरो दाराकुसि आनसलिक एबिएमसुनि मावखुलिखौ माखासे सुबुंफोरा अन्थाइ, इटा आरो लावथि बायदि लानानै नखर आरो मावखुलिफोरखौ बुफाय-बुसि खालामलांदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला साखाथियावनो दुर्गा फुजा सोलिबाय थानाय समाव सानैसो हिन्दु आरो मुसलमान सुबुंफोरनि गेजेराव बाथ्रा दान्थे-बिदान्थे जादोंमोन आरो उनावहाय बे बाथ्रायावनो दुंहाव थासारि सोमजिहोयो, जायनि थाखाय सानैसो हिन्दु सेंग्राफोरा जै श्री राम बायदि बायदि स्ल'गान होनानै एबिएमसुनि आफादगिरिनि नखर, जिल्लानि मावखुलि आरो दाराकुसि आनसलिक एबिएमसुनि मावखुलिखौ बुफाय-बुसि खालामलाङो। एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेना अजद होनाय बादिब्ला बे जाथायखौ राजखान्थियारि खैसार खालामनानै आरएसएस आरो बजरंबलीनि सा 200सो मावथिफोरा जै श्री रामनि स्ल'गान होनानै बुफाय-बुसि खालामलांदों आरो गावखौ बुथारनो हुमखि होनायजों लोगोसे नखराव थानाय बिमा-बिफाखौबो बुथारनो हुमखि होलांदों होननानै फोरमायथियो। दा बे जाथायनि सायाव तामुलपुर पुलिस बिफानखौ गोख्रों राहा लानो खावलायदों एबिएमसुनि आफादगिरि बिथाङा। साननैसो सिगां माजबाद समस्तिनि एमएलए शरण बर'आ रौता बियाबनि सिङाव थानाय नतुन पानबारि बिसिडिसिनि बरिगाव दितिलिपार गामियाव फैनानै जयनिं हाबाफारि लादोंमोन। बिपिएफ दोलोनि दा बेनि सायावनो खौरां बिजोङाव दान्थे-बिदान्थे जालायनायखौ नुनो मोन्दों। बिनिनो थांनाय सानसेनि सिगां रौता बियाबनि नतुन पानबारिनि बिसिडिसिनि सिङाव थानाय बरिगाव दितिलिपार गामिनि सानैसो रायजोफोरा बिथांमोनखौ खौरां होआलासिनो आलासि फैदों होनना बाथौ आर'ज जोबखांनायनि उनावनो बिथांमोनखौ लिंना लांनानै बिपिएफ दोलोनि मेलाव फज'ना फालि मान बावनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाहोदोंमोन होनना गोख्रों अजद दिखांदोंमोन। दा बिनि सायावनो बरिगाव दितिलिपार गामिनि रायजोफोरा फिनजाथाय होदों। बिथांमोना बुंनाय बादिब्ला बिथांमोननि बुंनाय बाथ्राया नंखाय। रावखौबो जर-जुलुमै बाथौ आर'ज जोबना लिंनानै लाङाखै। बिथांमोना गावनो गोसो जानानै बिपिएफ दोलोआव हाबदों आरो माखासे इउपिपिएलनि मावथिफोरा नारसिननायावसो बिथांमोना खौरां मेलाव बेफोरबादि बाथ्रा बुंदों। दा जाय सुबुंफोरा खौरां बिजोङाव बेबादि बाथ्रा बुंदोंमोन बिसोर गावसोरनो रायजोनाव निमाहा बिदों होननानैबो फोरमायो बिथांमोना। आरो बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ नागारना दा बिपिएफ दोलोआवनो दं, नाथाय बिसोर जेबो रोङि मानसि जानायलाय बिथांमोनखौ इउपिपिएलनि मावथिफोरा जेरै फोरोंबाय बेबादिनो बुंफ्लांबाय होननानै फोरमायो। बिथांमोना दा बिपिएफ दोलोआवनो दं। मानोना दिनैसिमबो 3 बोसोर बारलांबाय। 40
30 नं रौता बियाब आरो बिटिआरनि इएम डक्टर निलुत सर्गियारि बिथाङा बिसायख'थि देरहानायनिफ्रायनो बरिगाव दितिलिपार गामियाव नुजाथिफैयाखै आरो बिसिडिसि मावखुलियावबो फैयाखै। अब्ला रायजोफोरनि जौगानाया माबोरै जागोन? रायजोफोरनि जेंनाखौ सोर नायगोन? बेनिखायनो बरिगाव दितिलिपार गामिनि रायजोफोरा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव हाबदों होननानै फोरमायदों। बिटिआरआव हादान सिफायना न' लुनानै थाहैनाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो हादान सिफायनो थांनानै 4 बर' सुबुंफोरा हमजादों। मैया चिरां भारत भुटान सिमायाव रिपु रिजार्भनि सिङाव थानाय लावफारियाव हादान सिफायनो थांनाय 4 सुबुंफोरखौ हमनो हायो हाग्रा बिफाना। बेजों लोगोसे बिसोरनिफ्राय गंबा मटर साइकेलबो बोखांनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा फारियै अभिनस बसुमतारी, महन बसुमतारी, सुबि बसुमतारी आरो गमना बसुमतारी। दा बिथांमोनखौ सिआरपिसि नेमनि गेजेरजों इन्टिरियम कास्टडियाव गामिनि गावबुरा आरो रायजो राजाफोरनि साखि लानानै बे हमजानाय 4 सुबुंफोरखौ हगारथ'ना हरनाय जायो होननानै मिन्थिहोदों। भारतनि नुसुंसे हादोर पाकिस्तानाव रांखावरियारि जेंनाजों भुगिनांबाय थानाय समावनो आरोबाव मोनसे गेदेर जेंना नुजाथिदों। मैयानिफ्राय पाकिस्तान हादरनि रांखान्थियारि जौगाखां होग्रा पाकिस्तान इन्टारनेशनेल एयारलाइनखौ बन्द' खालामनाय जाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला दासान्दि पाकिस्तान हादोराव रांखावरिनि जेंनाजों गोबां मोगा-मोगि आरो आंखाल जानायलाय पाकिस्तान हादोरा गुबुन हादोरनिफ्राय गोथां थाव लाबोनो हायाखै, जायनि जाहोनाव गोनां जानाय बायदियै थावफोरखौ एयारलाइना मोननो हायाखै आरो एयारलाइनाव खामानि मावग्रा मावथिफोरनोबो गोबां दाननिफ्रायनो बेथन होनो हायाखै, जायनि थाखाय मैयानिफ्राय गासैबो पाकिस्तान इन्टारनेशनेल एयारलाइनखौ बन्द' खालामनाय जाबाय। दायो बेबायदि एयारलाइनखौ बन्द' खालामनानै होनायाव पाकिस्तान हादोरनिफ्राय गुबुन हादोराव दावबायग्राफोरा हानि लामाजों नङाब्ला दैनि लामाजोंसो पाकिस्तान हादोराव थांनो एबा फैनो हासिगोन। बेबादि खालामनाया पाकिस्तान हादोरनि रांखावरिनि आंखालखौ आरोबाव गाहायाव खोख्लैगोन। इजराइल आरो पेलेस्टाइन दावहानि गेजेराव मैयानि सानावबो इजराइल हादोरा पेलेस्टाइननि गाजा पाट्टियाव एयार स्ट्राइक खालामनानै 436 सरासनस्रा सुबुंफोरखौ जिउ फोजोबो आरो वेस्ट बेंकआवबो एयार स्ट्राइक खालामनानै 89 सुबुंफोरखौ जिउ खहा खालामो होननानै मिथिनो मोन्दों। दा 7 अक्ट'बर खालारनिफ्राय जानाय दावहायाव 18थि सानाव आगान होफैलायबाय, नाथाय बे दावहानि फिथाइ महरै फिलिस्तिन हादोरनि सोरखारा फोरमायनाय बादिब्ला इजराइलनि एयार स्ट्राइकआव 4625 फिलिस्तिननि सुबुंफोरा थैनायजों लोगोसे 7325 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों आरो हामासनि रकेटजों इजराइल हादोरनि 1400 सुबुंफोरा थैनायजों लोगोसे 5431 सुबुंफोरा जोखोम जादों आरो 200सो सुबुंफोरखौ हामासआ लांखारदों। इजराइल हादोरा गाजा सिमायाव गं 300निख्रुइबो बांसिन टेंक आरो गला बारुद थानाय गारिजों लोगोसे 3 लाख फाइकिफोरखौ लानानै गाजायाव हाबलांनानै गाग्लोबनो थियारि जानानै दं। गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुनि बिथोन मोनोब्लानो हामास उदखारिखौ फोजोबस्रांनो थाखाय, नाथाय फोरमायनाय बादिब्ला इजराइलआ गाजायाव हाबलांना गाग्लोबोब्लानो इजराइलखौ इरान आरो लेबानन हादोरा गाग्लोबगोन आरो उदखारि हामासनि आखायाव रासायनिक बम थानाय बायदिनि सन्देहआव इजराइलनि सान्थ्रिफोरा गाजाखौ गाग्लोबथ'वाखै होननानै मिथिहोदों। दुर्गा पुजानि रंजाथाइ फोरबोनि समावनो गसाइगाव महकुमानि लावख्रिगुरि गामियाव गंसे बर' नखराव दुखुनि दाहा नुजाथिदों। थांनाय साननि 10 रिंगासोआव गसाइगाव लावख्रिगुरि गामिनि फिलमन बसुमतारीनि ओंखाम संग्रा न'जों लोगोसे गुबुन गंसे न'आ खामनानै सेवहांगार जायो। जाथायनि सोमोन्दै नखरनि बिगोमाया फोरमायनाय बादिब्ला ओंखाम संबाय थानाय समावनो हरखाबै न'नि इन्जुरा मिथिस्लाब मोना खामखाङो आरो बे ओंखाम संग्रा न'जों आरो साखाथियाव थानाय न'फोराबो खामखांनायजों लोगोसे लाइ-लथर, सि-जोम, साइकेल, माइ माइरं आरो गोबां मुवाफोरा खामनानै सेवहांगार जायो, जेराव खहा जानायनि बेसेनखौ 5 लाख रांसोनि जागोन होननानै फोरमायथिदों। अर खोमोरग्रा दै गारिखौ लिंहरदोंमोनब्लाबो खामखांना सेवहांगार जाखांनायनि उनावसो सफैनो हादों होननानै फोरमायो। बेनिखायनो दुखुथिया नखरा सासे गथ'खौ फरायहोनांगौनि आरो खहा जानायखौ सुफुंनायनि सार्थआव बिटिआर सोरखारखौ अनसुंथाइ होनो खावलायहरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।